Hello guys, news channel means news channel नङा होमबा बेवहाय जों खौरांनि भिडिअ आपल'ड खालामो नङा होमबा निउस भिडिअ आपल'ड खालामो जाय जायगायाव मा जाथाय जादों बेफोरखौ दैथायहरनो थाखाय बा दिन्थिनो थाखाय सुबुंफोरनो नङा होमबा स' जोंनि बर' हारिनि माखासे खौरांफोरखौ आपल'ड खालामा गुबुन जाथिया जेनेबा हमना निउस लाइभआनो जा आसाम टाइम्स आसाम टक नङा होमबा निउस 18 नङा होमबा गोबां दङ बिसोरो जोंनि बर' हारिनि माखासे खौरांफोरखौ आपल'ड खालामा आरो दिन्थिनानै होआ नङा होमबा स' बिनि थाखायनो माखासे जोंनि बर' हारिनि सेंग्राफ्रा माने खामानि मावदों कि जोंबो बर' हारिनि थाखाय मोनसे टिभि चेनेल बानायगोन नङा होमबा स' नाजागासिनो दङ बिनि गेजेराव स' बिसोरो माने माखासे समाव अबेबा भिडिअखौ होनो नागिरो अबेबा भिडिअखौ होनो नागिरा माखासे डिस्ट्रिक्टआव गुबुन सुबुंफ्रा माने खामानि मावा बेफोरबायदि माने नागिरो बिथांमोना बाट मोना नङा होमबा स' बिनि गेजेराव माखासे निउसखौ सायख' होयो बिथांमोनाबो जेरै आसाम निउस आसामनि निउस जोंना हमना ला निउस 18 निउस लाइभ बिथांमोना जेरै सायख' जोंनि बर'निखौ होनो नागिरा नङा होमबा थिग बेबायदिनो एखेसो सेम जाबाय नङा होमबा स' मैया थांनाय 7 डिसेम्बराव मोनसे जाथाय जादों गिदिर बाथ्रा बुंदों फुजि बसुमतारी आब'आ स' बेफोरबायदि बाथ्राखौ इन्टारभिउ लानानैबा मानि थाखाय बिदि बुंनायमोन मा जाथायनि थाखाय बेफोरखौ अबजेक्सन मोनसे हमनाय भिडिअ बानायनांगौ नङा होमबा स' बेफोरथ' मोनसे मानि थाखाय बुंफ्लांदों गोरोन्थिबो बुंफ्लांदों जानांगौ नङा होमबा बेवहायथ' दा जुदि बे इन्टारभिउ लायोब्ला होमबाना गुबुन सुबुंफ्रा बुजिफिनगौमोन नङा होमबा बिथांनि दा केरेक्टाराव दा अबजेक्सन फैदों नङा होमबा स' बेफोरखौ जोङो निउस जायफ्रा आगारो बिथांमोना इन्टारभिउ लानांगौ नङा होमबा जार्नेलिस्ट माने मा नङा होमबा जुदि जार्नेलिस्ट सासे जानो हायाब्ला अबा निउस चेनेलानो गैया बै निउस चेनेलाव जाय मानसिफ्रा खामानि मावो बिथांमोना गासिबो जार्नेलिस्ट गोजा मिथिबायना बिथांमोना रिपर्टार गोजा नङा होमबा रिपर्टारखौनो होनना बुङो जार्नेलिस्ट बुंनाय फरायनाय लिरनाय गैया इट्स अके बाट बैफोरबायदि आइडियाथ' थाथारनांगोन ना नङा होमबा कुइसन खालामनांगौ अबजेक्सन खालामनांगोन नङा होमबा स' बेफोरजोंसो नोंसोरनि टिआरपिया बारायगोन नङा होमबा स' बे मिनिङा बे नङाखि आं बुंदों कि बिनि केरियारखौ बन्द ओरैबायदि खालाम ओरैबायदि बाट मोनसे ओंखारदोंथ' नङा होमबा मोनसे निउस ओंखारदोंथ' बिनि थाखाय नङा होमबा जेराव हमना ला मानि थाखाय बिदि बुंनाय जादोंमोन आब' फुजिखौ सोंनो हायो नङा होमबा आरो बिनि गेजेराव बिथाङा जुदि रिप्लाय होबा होमबा बर'नि गासिबो सुबुंफोराबो एन्सार मोनबाय नङा होमबा स' बे मोनसे मोजां बाथ्रा आरो बिनि गेजेराव जों टिभि चेनेल जासिगोन बा टिभि चेनेल आं बानायगोन जों टिभि चेनेल बानायगोन होननानै बुंनायजोंल' जानाय नङा आरो बिनि गेजेराव निउसनि मोनसे एसोसिएसन दानायजोंल' जानाय नङा होमबा गुबुनफ्रा मालाय मोनसे फिसा अंगबाबो बिथांमोना सोङो कुइसन खालामो नङा होमबा आरो बिथांमोना बुजिनाय मोनबाथ' बिथांमोनाथ' आरो कुइसन सोंगौमोन आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि एक्टर एक्ट्रेसफोरखौ बिथांमोना इसेबां मुल्य खालामा जोंनि बर' हारिनि निउस जाय गोदान खुलिदों अके बिथांमोना रावनिफ्रायबो जेबो मोना नंगौ बाट बिथांमोनाथ' बिबानखौ लाबायना बिथांमोनाथ' मावनो आखायाव लाबायना नङा होमबा बिथांमोना निउसनि बिबानथ' लाबायना दायो बिथांमोना मावनो नागिरदों जुदि मावनो हायाबाथ' मावनो नाङा नङा होमबा बेखौ रावबो बुङा जुदि मावनोथ' आखायाव लादोंब्ला होमबाथ' गासिबो मोनफा फिसाबाबो चेनेल माने निउसबाबो गावसोरनि चेनेलावथ' आगारथारनांगोन ना फेसबुक पेजानो जा इउटुब चेनेलानो जा आगारथारनांगोन ना नङा होमबा टिभि चेनेल जाथारसिगोन बा टिभि चेनेल बानायगोन टिभि चेनेल जासिगोन होननानै बुंनायजोंल' जानाय नङा नङा होमबा दा बेफोरबायदि दा आं बेखौनो बुंनो सानो कि जोंनि गासिबो जेसेबांखिनि बर' हारिनि गेजेराव निउस चेनेल बानायनानै गावसोरनो खुलिगासिनो दङ जेसेबांखिनि दङ बिथांमोना मैयाहाय थांदों जानांगौ मोसानाय मुसुरनाय भिडिअ मोसानाय सोरनिबा मुसुरनाय बा स्पिच होनाय बेफोरखौल' होनानैल' जानाय नङा ना मा घटना जादों बेयावहाय माबा मोनसे जादों नामा बेफोरखौथ' अबजेक्सन हमनो हानायनि मोनसे निउस दंना नङा होमबा बेफोरखौथ' अबजेक्सन अब्लासो जार्नेलिस्ट होनना बुङो नङा होमबा अब्लासो बेफोरखौ जार्नेलिस्ट नङा होमबा स' बिनि गेजेराव कुइसन दिरुननाय नायनानैल' भिडिअ खेबनानैल' बिसोर मा खालामदों मा खालामाखै बेफोरखौ नायजोबनांगौ खालि सोर मोसादों मादों बेखौल' आपल'ड खालामनानैल' जाया ना होमबा स' आं बेखौनो बुंनो सानो आरोना गासैबो सुबुंफोरखौ जे सोरबा निउस चेनेला थांबाय जों थाङा बैसोरो निउस चेनेला थांबाय जै जोंलाय मानो थांबावनो बिसोर नुखाबाय बेबायदि बाथ्रा नङा होमबा गासिबो थांजोबनांगौ आरो गासिबो बेयाव नोजोर होनांगौ नङा होमबा मैयानि जे बर'नि 3थि फिल्म एवार्ड जादों बेवहाय गासिबो बर'नि निउस चेनेल जेसेबांखिनि ओंखारदोंमोन गावसोर बिबानखौ लादोंमोन गावसोरनो नङा होमबा गावसोरनो ओंखारदों नङा होमबा ओमफ्राय बिसोर थांजोबनांगौमोन आंनि मथेबाथ' नङा होमबा आरो बिनि गेजेराव आं बेखौबो बुंनो सानो जोंनि गेजेराव इसेबां फेसिलिटि गैया जे जों अनलाइन इसेबां एचडि क्लियारि होनो हानाय नङा होमबा जेबो नङा इट्स अके बाट बेखौबो बुंनो सानो आङो जेसेबांखिनि मानसिफ्रा बेयाव थांदों इन्टारभिउबो लादों बेबो नंगौ सैथो बाथ्रा बाट माखासे समाव जोङो नेटपेकनि थाखाय जों आपल'ड खालामजोबनो हाया बेबो सैथो बाथ्राया बाट इम्परटेन्ट जाय जाथाय जादों दा भाइरेल जादों बेनि गेजेराव बेखौथ' इन्टारभिउ लानो हानायनि केपासिटि थायोमोन ना नङा होमबा बयबोथ' थांदों नङा होमबा थांदोंना दा पाब्लिकआसो बेखौ पस्ट खालामनानै होगोरबाय बिनि उनावहायसो निउस जाबाय नङा होमबा बिनि उनावसो निउस जाबाय पाब्लिकआसो बेखौ मेसेज खालामबाय बिनि गेजेराव जोंहा आब' फुजि बसुमतारिया गावनो निजेनो पस्ट खालामलायबाय जोंहा माने फैला साराबो शेयार खालामलायबाय बिनि पस्टआव नङा होमबा स' बेफोरखौ निउस चेनेलनि खामानि नङा होमबा स' बेफोरखौ जुदि आपल'ड खालामनो हायाबा भिडिअ बानायनानै नङा होमबा अब्लाथ' आरो मा बुंबावनो नङा होमबा येस
हास्लाबाखै जानांगौ टाइमा हास्लाबाखै जानांगौ दाथ' खैथा जाखो दाथ' 4:30 जाबाय दासिमबो गैबावा बिनि भिडिअ मिथिबायना दासिमबो गैबावा बेलेग बिडिअसो आगारगासिनो दङ नङा होमबा स' माखासे सुबुंफोरनि गेजेराव आं दासिमबो भिडिअ नुफेराखै माने चेनेलाव मोनसे दासिमबो आं बेखौ आपल'ड खालामजानो लुबैयो मानो होनबा बिनिबो केरेक्टारनि खोथा थायो नङा होमबा बिनिबो केरेक्टारनि सायाव कुइसन मोनसे ओंखारनाङा नङा होमबा स' बेफोरबायदि खामानिखौ जोंनि निउस चेनेलासो खामानिखौ मावो नङा होमबा आरो जुदि मावनो हायाबाथ' मावनो हाया बेफोरखौ जेबो नङा होमबा बिबानाव लादों जेथिया थ' मावथारनांगोनानो नङा होमबा रावनिबोथ' जाखानाय रुल दामाखै बेफोरबायदिबो बुंनो हानाय बेसेबां मोन्थाय दं मानो होनबा रावनिफ्रायथ' मोनजाया येस अके बाट बिबान लादों ना नङा होमबा बिबान लादों हिसाबै मावनांगौ नङा होमबा जों टिभि चेनेल जाजानो लुबैदोंबाथ' जों मावथारनांगोन नङा होमबा स' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो गासिबो चेनेलफोरखौ निउस चेनेलफोरखौ स' नोंथांमोना खामानि मावदोंब्ला आरामसे मोनफ्रोमबो फिसाबाबो निउस बानायनानै आपल'ड खालामनो नोंथांमोना होमबानो भिउ मोनगोन नङा होमबा स' थेंक इउ स' माच गाइस बाय बाय